हाग्रामा महिलारि जि थार्ड पार्टी हाबनानै दं दावरावनि सायावहाय गोख्रों सावरायनाय जादों। बिनि सायावनो गबिन्द एक्स डिपुटि चिफ बिटिसिनि बिथां सारा थार्ड पार्टिखौनो बुजियाखै। थार्ड पार्टि माने मा? हाग्रामा सारा थार्ड पार्टि जाय खोथाखौ बुंदों बे जाहैबाय जायफोर माने दावराव खालामनानै होबाय ओमफ्राय पाब्लिकआ खस्थ' मोनलायसिगोन बैखौसो होनदों। दा बिनि गेजेरावनो बिटिसिआवबो सेक्रेटारियेटआव सावरायनाय जागासिनो दं मिनिस्टारफोरबो। आरो आं मोनसे फुटेजखौ होगोन गबिन्द चन्द्र सारा मा फोरमायदों। बै बाथ्राखौ लानानै बेखौ केन्द्र खालामनानै हाग्रामा महिलारि जि थार्ड पार्टि हाबनानै दं होनना जिथु बुंदों बे थारैनो जोबोद इरेसनेल स्टेटमेन्ट, बे इमेच्योर मानसिनि स्टेटमेन्ट। आरो बेखौ आं पार्सनेलि बिथांनि बे स्टेटमेन्टखौ कन्डेम खालामो। बे समाव जों ज' जालायनानै बोरै सिटुवेसनखौ कन्ट्रल खालामनो हायो, बोरै गोजोन थासारि लाबोनो हायो, बिनि थाखायसो खोथा बुंनांगोन। खिन्थु बिथाङा डिभिजिभ फर्स, राजनितिक मुलाम्फानि थाखाय डिभिजिभ जिथु स्टेटमेन्ट होदों बेयो सासे लिडारनि खुगानिफ्राय बिदि जानाङामोन। आरो बेनिखायनो बिथांनि जिथु स्टेटमेन्ट आं बेखौ कन्डेम खालामदों। बिथाङा जिहेतु बिटिसिनि जि जा 26टा जनगोष्ठी दं बे 26टा जनगोष्ठीनि दैदेनगिरि आरो 26टा जनगोष्ठीया जयै गोरोबलायना थांना थानायनि बेबस्थाखौ बिथाङा सिन्था खालामना खामानि मावनांगौ। खिन्थु बेखौ सिन्था खालामालासिनो मोनसे डिभाइड एन्ड रुल खालामलायनानै गावनि गादिखौ बासायना लाखिनायनि जि षड़जन्त्र जों बिथाङा खोथा बुंदों बे थारैनो जोंनि थाखाय मुगैथाव। आरो बेखौ जों लुगैयाखैमोन जे हाग्रामा महिलारि बायदि लिडारनिफ्राय बेबायदि स्टेटमेन्ट आसा खालामाखैमोन। आरो बेनिखायनो बिथांखौ खावलायदों जाहाथे इन फिउचार बेबायदि डिभिजिभ सेन्टिमेन्ट लानानै जाहाथे खोथाफोरखौ बुङा, खिन्थु गासैबो जाति जनगोष्ठीखौ गासैबो दल संगठनखौ नैबायदि सिचुवेसन बोरै फोथायलायनानै खामानि मावलांनो हायो बे बाथ्राखौ नोजोर होनो जाहाथे बिथाङा खामानिखौ आं बेखौनो खावलायबाय।